खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज स्टेसनल' आं बयखौबो फरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा साखिलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि 19थि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मानिनो दिनै जोंहा गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा गिबि फुंबिलिनि जि फिरफिला बेरहोनाय हाबाफारि बेखौ दायो लाग्रोनो नागिरदों नै दा माबायदि खालामो नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय फिरफिला बेरहोनाय हाबाफारिखौ ओरैनो जमा जाजोब्बाय मानसिफ्रा ओमफ्राय जोंहा जाहैबाय हारिमु आनजा गेलेना दंजोबो बाखि मोसाग्राफ्रा